Hei, betora moनबाय जोंना बयलारा हांनाया जानो थाखाय रेडि जाजोब्बाय Hello guys man, welcome to my channel PN Vlog. Sampai नै दा आंजों लोगोआव दं गोदोनि स्टुडेन्टफोर बिसोरो जों प्लानिं खालामदोंमोन खालामाथियाव थाङो होननानैहाय ओमफ्राय दा बन्द जाना होबाय दिनैनिफ्राय बन्दनो दिनैहाय खै तारिख दिनैहाय 22 जानुवारि दिनैनिफ्राय बन्द बिराद आनलाखि जाबाय नै दिनैहाय ओमफ्राय दा मोनसे प्लानिं खालामदों जोङो बेलेग साइडजोंहाय बे भुटान बर्डारजोंहाय बेरायहैगोन बेनाबो इउटुब चेनेल दङ फंबाय मिल्किउ नार्जारि बेनाबो इउटुब चेनेल नामा सार्च खालाम नोंसोरो मानसिफोरा बिराद गोबांमोन नै गासिबो माने इउटुबार गोजामोन आरोना नै जोंना इयाव दङ द बर' राइडार दंमोन नै एसके बड' ब्लग्स दङ मारै मोनखो ब्र गोजोननाय मोनाखिसै गोसोखौ सेस खासै दा फ्लप जाबाय दिनैहाय प्लानआ ब्लग केन्सेल आस्ताय फंबाय दं itu जोंहा दुखुयो नै बिराद गोबां दं आरो फंबायमोन जायखिजाया आं नामखौ मिथिला बिसोरनिखौ जायखिजाया फंबायखौनो होनबाय आं स' गाइसमोन नै दा जोङो उफाय गैला माने हाबोआखिसै नालाय जोङो गिदिंफिनसिगोन गिदिंनानै ओरै मा होनो भुटान साइडजोंहाय थांसिगोन जोङो दागारि बागमारा एजोंहाय ओरैनो बेरायहैलाबायनोसै जायखिजाया नोंसिनो जायगा देखायहैगोन आरो फैबाय जेला एसे बेरायनानै थांसै लोगोफोरजोंहाय ज'नो नै नोंसोर नायलांबाय थादे गाइसमोन स' दा जोङो नै मोनसे प्लान खालामबाय नै हानद्रे खांनानैहाय हानद्रे खांनानै मा खालामहैगोन बयलार हाङा जाहैनोसै अबेयाव भुटान बर्डाराव फैसा बेसेबां जाखो 1100 बालाय र' 1300 जासिगोन ने स' गाइसमोन नै जोङो दा ओंखारसिगोन बिराद बुरजा फैदोंमोन जोङो नै गंसे गंनै गंथाम गंब्रै गंबा सयथा सातथा 8था गारि फैदोंमोन नै जों 8था बाइक ओरैनो गिदिंफिननांबाय मानसिफोरा लागाव होखायो नै लामाया बांद्राय मोजां नङा नै इयावहाय गामिनि लामा ना ओमफ्राय भुटान बर्डार खाथि लामाया बांद्राय मोजां नङा नै दा जोङो भुटान बर्डार खाथि सालायगासिनो गारिखौहाय गाइसमोन लामाया हेभिखा नै माने लामाया ओरैबायदि आरोना नै दासो अन्थाइ खोगोदान बावथाराखै बारा गोबाव जायाखै आंनि माने बे अन्थाइ खोनाया गाइसमोन मानसिफोरा मा जाखो बिसोरला आंलायसिगोन गामिनि मानसिफोरा जोंखौहाय नुनाया नै बिराद बुरजा फैबायना खेबसेनो बिदिसो गारि खालामनांसिगोनदां सोरथिबो डेन्जार नुयो नै एसे सर्ट डिस्टेन्सफोरावहाय बुस्थुफोर रोगानोबा बिराद मोजां जागोनथ' बे गारिया गामि बिराद इन्टारेस्ट सम बेरायनांगौ ना बिदिनो गामियावहाय जेरै जोंबो गय बागान गोजा नै भुटान बर्डार होनबाय दे गय बागान खालि ओरैजोंहाय फैयोबा माने गयनि बिराद फेमास आरो चिरां डिस्ट्रिक्टआ स्पेसियेलि चिरां डिस्ट्रिक्ट बेयो चिरां डिस्ट्रिक्टआ गय आरो अन्थाइ बायदिसिना बिदिनो बिराद फेमास अन्थाइ माइनिं जेरै जोंनि जायगानिफ्राय आंगुरि खैलागाव ओमफ्राय ओरै खैलामेला एरियासिम माइनिं होनो आरोना सेन्डस्टन माइनिं इंलिसावहाय सेन्डस्टन माइनिं होनो बियो बिराद फेमास आरो ओरैजोंहाय ओरै लानानैहाय जावखां लानानैहाय ओरैजोंहाय साप्लाय होयो आरोना भुटानजोंहाय भुटान लायनो माबाजों बांलादेश साइडजोंहाय साप्लाय होयो आरो ओरै मेघालया बायदिसिना माने बेलेग स्टेटआवबो साप्लाय हरो आरो जायखिजाया ओमफ्राय बेजों लोगोसे नै गयफोरखौबो साप्लाय हरो
इनिफ्रायनो लागाव आरो बेयाव बोरै बोरै लिंबोखो लामाया सोरथो माबाग्रालाय लामा दैदेनग्रालाय आंथ' आन्दायजोब्बायसो नै लामाखौनो जायखिजाया जायगाया समायना आरो नै ओरैहाय भुटान हाजो नुहरदों नै भिलेज औ एक्सप्लरिं भिलेज आरो दिनैहाय जोंना भिडिअ'आ हार्डक'र एक्सप्लरिं माने दिनैहाय आमथिखा एरिया जाहैबाय इयो आंबो मिथिया गामिनि नामखौहाय जायखिजाया भिउसखौहाय नायहरदों नै बैनोसै भुटान हाजोआ जागोन गासैबो जाजोबगोन आच्छा जागोन नालिजोंहाय जनता एरियानिफ्राय लामाया मोजाङानो नै ओरैजों नै बांद्रायबो टेनसन लानो नाङा आरो नै ओरैहाय पाका लुनायनि आरो लामाया जों नै गाइस जों दा बागमारा बाजार मोनफैबाय आरो ना ओमफ्राय दा मा नागिरदों जोङो बयलार नागिरगासिनो जोंथ' मिथिया बबेयाव फाननो बेनिखायनो नागिरगासिनो नै टाइमाबो 12टा जाखासिगोन ओमफ्राय मोनगोन ना मोना बेखौ जेबो मोनथिला आरो ने मोनसे फार्म बायदि नङाबा बेयाव मोननाय नङा आरो ना बाजारावथ' गैखाले खोमा गाइस नोंसोर नायलांबाय थादो भिडिअखौहाय आरो खालि गोजासो बेदरानो गैला नै अबेथो नैबे औ अ दे दङना गैया नोरा अन्थाव बाथाव दा थैहैनोसैलाय जानाय नङादां सेरब्रै जायखिजाया 8 केजि नांगोन आरो अ जारा सेरथाम जानो हागौ जोसोलै जोसो दाउलाखौ लाखिनांगौरा बिदैनिफ्रायसो फिसा जाखायोद्रा दै थाया इसोरखौ मोदबोदाफोराय जोला थाया बयलारा माबोरै रायलायब्रा खालामखादोंब्रा बेखौनो सोंदों इयो आदै माबा खुना हरखादोलै आदै गां बायदिसिनाखौ बुखुना हरजोबखादो इन्ट्रेस्टजोंसो रायलायदो आदै इन्ट्रेस्ट मोननानैहाय इन्ट्रेस्टजोंसो गिबावबायमोन इयो स' गाइसमोन दा नै जोङो बयलारखौबो लाखाबाय लानाय माने लाथाराखै आरो बै बाजारावहाय एसे बिगुर खुहोगोन मागोन बिगुर माने गां बायदिसिनाखौ खुनोसै ओमफ्राय लानानै सावना जाहैनोसै आरो ज' गाइसमोन जोङो डाइरेक्ट बयलार खुननायाव देखायनोसै दे नोंसोरखौहाय गाइसमोन नै दा बयलारखौ सुगासिनो सफैजोब्बाय जोङो बाजारावहाय माने सेरफालाखौ बेयावसो गालांनो दोनदोंमोन मादैया बेखौनो दा सुगासिनो आरो नै स' गाइस नै देखायखाबाय आं नै 1410 थाखा जाबाय जोंना गासै माबा 9 केजि 400 ग्राम लाबाय आरो गासै स' नै दा जोङो
बयलारखौबो लाखाबाय बायदिसिना लाजोब्बाय ओमफ्राय दा थांगासिनो आरो जों माने ओरैजों थांनो नागिरदोंमोन बै भुटान बर्डार खाथियाव थांथारनो नागिरदोंमोन ओमफ्राय दा बेयावहाय खोनानो मोनदों दि दै गैलानो माने बयलारसो हांजानानै जाहैगोन नालाय जोङो दैखौथ' नांथारगोन बेनिखायनो जों दस्रा डेस्टिनेसनाव थांसिगोन आरो बै जोंहाय मोनाबिलिनि आवगोल आरो बेयावहाय दै दङ दाबो बे दै गोनाङावहाय जोङो बयलारखौ हांनानै जाहैनोसै आरो स' गाइसफोर नोंसोर नायलांबाय था दे डाइरेक्ट जों आङो बै माबायाव देखायसिगोन माने बयलार हांनायखौहाय नोंसोरनो डाइरेक्ट देखायसिगोन जोङो गाइसफोर फाइनालि जोङो डेस्टिनेसनाव सफैबाय माने बे जायगाखौ नोंसोर नुखाबायबो जानो हागौ बेयावनो जादोंमोन थांनाय बोसोरावहाय मोनाबिलि ओमफ्राय बे बोसोरावहाय ओइ आवगोलजोंसो जादों आरो ना देग्लायहाय नै बेयावहाय जायाखै स' जोङो थाङै थुङै बे जायगायावसो फैनांबाय नै खालामाथि प्लान खालामदोंमोन थाङै थुङै बेयावसो फैनांबाय उफाय गैया माने बन्द' जाबाय होनबाय नालाय नोंसोरो भिडिअनि बिगिनिङावहाय नुखादों आयौ माथो लामायालाय अफ नै साबैसे फैदों मानसिफोरा लागाव हेभि थाब हागोन होनलाय फिलियन लानानै देन्जारसो माथो 150cc लाबो मांखोनो हायो फिलियन लानानैहाय होस आसरित मोनबाय नै आंनि बाइकखौहाय माने फिलियन लानानै लाबो एफा गोजौ ओरै केमेरायावहाय फिसाल' नुदों जानो हागौ देन्जार गोजौमोन ओरैखामोन बेखौनो मांखोबाय हानाय नंला ओंखारथ'दो डेस्टिनेसनानो फाइनालाइज जायाखै नै दाबो जोंना दासो दा ओरैबो समायना नुयोमोन आरोना जायगाखौहाय ओमफ्राय दिनैहाय नै अखा दोमैलुलु बोथोरा बेनिखायनो हाजोखौ नुहुराखै आरो हाजोखौ नुहुरा बिराद समायना नुयो आरो ओरैबो स' गाइसमोन जों दा नै फैयै फैनानैहाय माने स्पटआव सफैबाय माने जोंना स्पटआ खालामाथिसोमोन आरोना ओमफ्राय खालामाथियावहाय बन्द' होननायखाय मोनाबिलि खाथियाव दंफैयो आरो जों नै दा बे आवगोल जानाय मोनाबिलिया थांनाय इयारावहाय जानाया बेनि एसे आवगायावहाय दंफैयो आरो जों इयावहाय बिराद बुरजा मानसिफोर फैदों नालाय इयावहाय बयलार सावनानैहाय सावनो माने एक्जेक्टलि सावनाय दङा माने हांनाय आरोना बयलार हांनानैहाय जानानै थांसिगोन आरो इयाव दं नै मानसिफोरा देखायाव इयावनो मानसिफोरा ज' नै नै बिराद बुरजा फैदोंमोन खालामाथिमोन प्लानआ नै बयलाराखौ सिथारजोब्बायानो नै माथामखौबो सिथोमोन नाथाग्रायालाय दुगैबाय इयो आसोलखा मालाबाफोर बयलार बुथारनो मानसि नांगौला नै लांफैनोखा देन्जारखा एक्सपार्टखा ओइ गासिबो फैद' सासेयाव गंसे लाबोनांगौलै बनना
Hey guysमोन भिउखौ नायसै बरियाल' नुदों नै वेदाराबो रमान्टिक ओमफ्राय सोरबा रमान्टिक मानसि दङ लानानै फै इयावहाय रमान्टिक डायलगफोर रायलायफैनो हागोन इयाव आननन लकेशनसो इयो ओइ सनि फंबाय दङ नाला बेयो जायगाखौहाय आनरमान्टिक खालामबाय आरो दा नै रमान्टिकखौ आनरमान्टिक खालामबाय ओइ दा बयलारफोरखौहाय सावगासिनो बरियाल' सावो नै ब्रादारमोना खर' जायो ने नालाय बेखौहाय हेन्डसामल' नुखादों ने दा बर' राइडारखौहाय ओरै थाबायबोदोंब्रा एसे हेन्डसाम नुसिनायनि जायगाखौ गाइस जों खालामाथि हाजोआव थांदोंमोन ओमफ्राय दिनैनिफ्राय माने पारमिट गैला आरोना ओमफ्राय जों दा गोदाव सोराव गोसोखौ नैबे जायगायाव फैबाय एसे देखायना होब्र' मा जायगाया रमान्टिक आच्छा जायगाखौ नुबाय दा गाइस माबायदि मोजां मोनदोंना मोनाखै मोजां मोनब्ला कमेन्ट खालामहरदो ना मा होनो ब्र' मानो मोनो बिदिखौ नायसिगोन ब्र' बेयावनो जों दावहांलायनानै जानोसै दिनैहाय औ गोरलै दं माने फंबायफोर ओइ अनेक मानसिफोर दङ फंबायफोर गोजा आरो ना ओरैबायदि मावथिखा फंबायफ्रा माने जों मावनांखा आरोना बिन्दासाव था जों दा जागोन ओइ दा बयलारखौ गोदाबाय नै फंबाय मोना एक्सपार्टखा दा फंबाया गोदानायावहाय गोरोंखा एक्सपार्टखा हाब नोंलाय मालानिफ्रायथ' बयलार गोदाग्रा जाखो फंबाय नै मालानिफ्राय जाखो दिनैसो नुबाय माथो नोंखौ बिदि खालामनायनि ओंखाम उखै बेब्रायरा ए बिदिसो आं बोरै लगायोमोन आखाइजों ओइ दा बेदरखौ अनाव थुबाय हांनो थाखाय बरियाल' लगायखादों नै गोथावल' नुखाबाय ओरैबो थुगासिनो नै फंबाया थुनानैहाय बै अरावहाय हांहोनोसै आरो बेयाव हांहैनोसै बेदावनि भिडिअ'आ हरदे दा स्टेटास होनो बस बेदर हांनो सिटिं खालामबाबो जाहाथे नै गाइस नायदो गासिबो सेटिं जाजोब्बाय ओरैबो सारि खना थथा होबाय गेजेरावल' ओरै दोनसिगोन आरोना माबाखौ बयलारखौहाय एबिनो एबार नै दा बर' राइडार हांदो दे ब्रादार बरियानो नारग्राबो गैला दाना बरिया बयलारनि दाउ खिबु गोलैगोन जाबाय बेदरा मोनबाय जोंना बयलारा हांनाया जानो थाखाय रेडि जाजोब्बाय आरोना नै मानसिफोरा नायलाय बयलार मोननायलाय लगे ज' जाजोब्बाय नै मानसिफोरा ओरैहाय फंबाय मिल्किउआ सामब्राम हागासिनो ओमफ्राय नै बेदर खावना लाबोदों बेनिफ्राय जानोसै स' गाइस मोननै दा बयलार हांनायखौ गोथावल' लगायबाय नै जोंखौ दा गोथावल' नुबाय नै जों नैबे बयलार हांनायखौ ना राजों जागोन जों राजोंसो जागोन कालामाथियाव थांबाय मोनाखिसै जों दा फैबाय नैबे मोनाबिलि खाथियाव मायाव थांबाय दं नै दाउआ फुंबिलि जानोसै सेलायबायलाय बे फिसाखौनो सेलायबायलाय
Hilai-hilai bedo patok deh kena, ndra. Ses kalai nih, seru nai nih. Cali. Nih sila jania nih jengnya. Nih satam randang nih. Soita plek kalam bay satam janang gua re biko hai. Nih sih nih jania jengnya satam jeng hai. Ketau nih. Oh, Korea. Kau coba nih, kau bawa saya lana nih ha. So guys, menjeng ada boiler kubu hangannya jakam bay, mabai gacibu jajabar na. So video ku pandai kalau kalam lah, biarnya yang kalam saya like kalam deh mudah-mudahan bang bay share kalam. Bay saya pergedan, bay subscribe kalam nah ha. So thank you guys for watching. Oh, before naman karya jeng pinai kari para.